बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय नोंसा फंबाया महा थांखो बिमानियावबो सोंबाय बिमानियाथ' माथो गैया ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय गामियावबो नागिरनो थांबाय। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा गावनि असे बिमायानो गावनि 5 बोसोरनि गथ'खौहाय दिनै खर' दानस'दों। रायजोफोर गिलु बालु थासारिया आरो फारसेनिफ्राय मा फोरमायदों बिनि बिसय नोंथांमोना फारसेनिफ्राय फुल डिटेल्स मिन्थिनो मोनगोन। दिनै गावनि असे बिमायानो गावनि जोनोमगिरि गथ'खौहाय खर' दानस'दों बा बुथारनाय जादों। स' बिनि सायाव नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांदो। दुब्लियाव थांदों, दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ, बिब'आ माने दङ आरो न'आव। ओमफ्राय बिमायाबो दङ। बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय नोंसा फंबाया महा थांखो बिमानियावबो सोंबाय बिमानियाथ' माथो गैया ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो, मोनाबा टर्च लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय, 5 बोसोराव हाबबाय। पुलिस फैदों, पुलिसआथ' 2-3 गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ, दाबो मोनफैथ'वाखै, मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों। बिफाया दुब्लियाव थांदों, दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ, बिब'आ माने दङ आरो न'आव। ओमफ्राय बिमायाबो दङ। बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय नोंसा फंबाया महा थांखो बिमानियावबो सोंबाय बिमानियाथ' माथो गैया ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो, मोनाबा टर्च लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय, 5 बोसोराव हाबबाय। पुलिस फैदों, पुलिसआथ' 2-3 गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ, दाबो मोनफैथ'वाखै, मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों। ঘটনাটো একচুৱেলি আমাৰ গাঁৱৰে হয়। চ' তেনেকুৱা হ'ল দেউতাক মানে পথাৰত গৈছিল। দেউতাক পথাৰৰ পৰা মোটামুটি এপ্ৰক্স 5:30 মানত তেওঁ ঘূৰি আহিল। ঘূৰি আহি তেওঁৰ নিজৰ ল'ৰাটোক বিচাৰিলে। ছোৱালীজনী আছে, ঘৈণীয়েকজনো আছে, কিন্তু ল'ৰাজন নাই। চ' ল'ৰাজন নাই, ল'ৰাজনক বিচাৰিলে, বায়েকক বিচাৰিব দিলে, বায়েকেও বিচাৰিলে, বিচাৰি নাপালে। তাৰপিছত গাঁৱতো তেওঁ দেউতাকে বিচাৰি গ'ল। পিছত দেউতাকে গাঁৱত বিচাৰিও নাপালে। পিছত আহি কি হ'ল, দেউতাকে এই কথা ঘৰৰ ওচৰে পাঁজৰে থাকিব পাৰে, টৰ্চ এটা লৈ তেওঁ মানে ঘৰৰ আশে পাশে বিচাৰিলে। পিছত দেখিলে পুতেকৰ মানে ডিঙি চিঙি আছে আৰু ওচৰত তেজ পুৰা বৈ আছে। পৰিয়ালে এতিয়া দেউতাকে বিশেষকৈ মাকক সন্দেহ কৰিছে। কাৰণ কিয়, মাকৰ আল্টিমেটলি সাইকোলজিকেল ইস্যু এটা আছে। তেওঁৰ ট্ৰিটমেণ্টো চলি থকা বুলি কৈছে, কিন্তু আমি বিশেষ গম নাপাওঁ কেনেকুৱা কি হৈ আছে। সেইটো প্ৰশাসনৰ মানুহ আহিছে এতিয়া, আৰু কোনোবা এজন হায়াৰ অফিচাৰ আহিব, তাৰপিছতহে চাগে তেওঁলোকে বাকী নেক্সট পৰ্যায়টো কাম কৰিব, তেনেকুৱা আৰু। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय। दा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामहरो, नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो जे थारैनो नोंथांमोननि कमेन्टआ बेवहाय गोनांथार होननानै आं सानो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।